फिन आसाम अरुणाचल सीमायाव असमियानि सायाव अरुणाचलिनि गुलि असमियाफोरनि फारसे फिन गुलि गावबाय अरुणाचल पुलिसा धेमाजिनि लिकाबालियाव लाथिख'आव गुलि गावग्लुङो टिएमपिनि बेरेखा खुद्रिसारनाय समावनो बे गिख्रंथाव जाथाय फेरब्रै गुलि गावो अरुणाचल पुलिसा सानैसो अरुणाचलिया अन्थाइ खुबैयो बेरेखागिरिफोरखौ जाथायखौ बिथा खालामनानै आसाम अरुणाचल सीमायाव दायो दुंहाव थासारि मिंमांआव गुलि गावनाय जाथायनि हेंथायै टिएमपिकेआ बेरेखा सोमावसारगासिनोमोन फिन बे समावनो अरुणाचल सीमायाव असमियानि सायाव अरुणाचलियानि गुलि असमियानि फारसे फिन गुलि गावबाय अरुणाचल पुलिसा যেটো মানে ইকোনমিক্স ৰোড ব্লকেজ টিএমপিকে আৰু বিভিন্ন আমাৰ অৰ্গেনাইজেশ্যন অসমৰ সকলোৱে মিলি আমি ইয়াত লেখাবলি ৰোড মানে লিংক ৰোড য'ত নেকি আমাৰ অসমৰ মানে আৰক্ষী চকীৰ ওচৰতে আমাৰ এটা ব্লকেটৰ কাৰ্যসূচী আমি ৰূপায়ণ কৰিছোঁ।